जब एग्रीमेंट जादों नामा जे बेसेबां होगोन जोङो होननानैहाय जेनाखि थिपखाय ओनसोलनि जेनाखि जोंनि बिटिसि ओनसोलाव सिक्सिडुलाव हाबनानै थानाय जेनाखि हाखौ आदानि कम्पानिनो मानव गेदेर प्रमद बर' सारा फाननानै होनो नागिरनाय बिनि सायाव एपिबिनि प्रेसिडेन्ट डक्टर अनजलि दैमारिया खेंफोरथि होनाय बेखौ नोंथांमोनहा मोजाङै मोजां नायलांदो आरो लोगोसे चेनेला गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। एसे गोबावैब्लाबो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनिफ्राय आरो बर'मेन जास्टिस फरामनि जानानै जों दिनै बेवहाय खबर लानो फैदों बे एपिडिसिएलनि थाखाय जा हा होनायनि दावराव जागासिनो बे आसलते साडेनलि एडभान्टेज आसाम 2.0 नि उनावहाय लानाय डिसिसन जों मिन्थिनायावहाय बेखौहाय जितु 3000 बिघास एबा 3000 बिघा हा बिटिसि नि जितु नटिस बेयावहाय आरो बे पर्बतजरा साब डिभिजन लेन्ड एडभाइजरी बर्डनि मथेब्ला 36 जौ एबा 3600 बिघा हा आदानि ग्रुपनो होनायनि जितु थांखि एबा डिसिसन जादों बा एप्रुभेल होदों बेखौ जों नायोब्ला नुयो जे बेयो आसलते स्टेट गभर्नमेन्टनि डिसिसन मते बेनि सायाव सोनारनानैसो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौहाय एप्रुभेल होदों खिन्थु जेखौहाय जों नुयो जे 6 शेड्यूल एरिया एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायावहाय स्टेट गभर्नमेन्टहा जेबो से थाया बिथांमोना बेवहाय इन्टारफेयर खालामनो हाया बियो डाइरेक्टलि कन्स्टिट्यूशनल मेटर बेखौहाय बिटिसि गभर्नमेन्टआ डिसिसन लानो हायो खिन्थु बिटिसि गभर्नमेन्टआ जितु नटिस होदों बे नटिसआ अन द बेसिस अफ द डिसिसन अफ द स्टेट गभर्नमेन्टनि कैबिनेट जथुमानि डिसिसननि सायाव सोनारनानैसो बे एप्रुभेलखौ होदों जेखौहाय जों गनायथावा दिनै 6 शेड्यूल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआवहाय बेबादि नन ट्राइबेलनो हा होनायनि कुनु बेबस्था गैया नन ट्राइबेल आरो नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिफोरनो हा होनायनि जेबो बेवहाय बेबस्था गैया बेखौनो दिनै खालामनाय जादों जों ओरैनो सा साज्राङै नायबा नुयो जे जोंनि बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया स्पेशली बर' हारियाहाय खोलोब खोलोब दिनै 60-70 बोसोर आन्दलन खालामबोबाय गावनि हानि मोन्थायनि थाखाय गावनि राजखान्थियारि मोन्थायनि थाखाय गावनि जा सिनायथि बे मोन्थायनि थाखाय गासैबोनि उनावहाय दिनै एकर्ड मोनथाम जालांबाय बेनि उनाव दिनै जुदि आरो जौगाथायनि मुङाव बेबादि हाजार हाजार बिघा जुदि दिनै गुबुननो हगारनानै होयोब्ला बे बेसेबां माने गिथाव बाथ्रा गिथाव होननानै बेनिखायनो बुंदों जे दिनै बिगासे बिखानै नङा बा हाजारसे हाजारनै बिघा नङा एसेबां बुरजा बिघा आरो जेरावहाय जोंनि मानसिफ्रा माने खहा जागोन डाइरेक्ट खहा जादों दा बेयावहाय खहा जानायाव जोङो खोनानो मोनफैबाय बेयावहाय जे सोरखौबा दासिम ओरैहालागै माने बुजायनो नागिरदों जे फांसे साहा बिफाङाव 2000 होगोन फांसे राबार